हेलो लोगोफोर, गुड इभिनिं। आङो दा सानैसो मानसिखौ बुंनो सानदों आरो सानैसोल' नङा, गोबां मानसि दङ। बे गासिबोथ' एखे नङा। जाय मानसियानोखि मालायनि बाथ्रा सावरायनानै नेगेटिभ बाथ्रा साननानै माने फोस्रावलाबायनो मोजां मोनो, बेफोरबायदि मानसिखौ बुंदों आं। बेफोरबायदि मानसिखौ माने गोबां नुबाय आरोना, जायनोखि गावनि सोमोन्दै गावखौल' मोजां मोनो, मालायखौ रावखौबो मोजां मोना, माने मालायनि गोरोन्थि नागिरग्रा, बेफोरबायदि मानसिखौ बुंदों। जाय मानसिया बेफोरबायदिना, बियो गाव माबा मोनसे मोजां मावलांनो होननानैथ' माब्लाबाबो सानखाया, आरो बेनाव मोनसेबो माने मोजां सिमांबो गैखाया, आरो बियो माब्लाबाबो साक्सेसबो जानो हाखाया आरोना। दा गोबां मानसि दङ बिदिनो मालायखौ नंखाय बाथ्रा बुंनानै, जेनेबा नंखायल' नङा, माने बियो गाज्रि नोजोरजों नायो, ओमफ्राय मोखां